खुलुमबाय लोगोफोर आंनि संख्रि गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगालेले मोखां गानना गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय बराय हलायबाय आरोखि लोगोफोर नै दा जों लांदां फ्रेस जायगायाव दंफैयो आरो जोङो ओमफ्राय मा होनो बे फ्रेस जायगायानो जाहैबाय मा होनो लाइब्रेरियाव आरोखि नायनो फै ओरै आयै आइदिखौसो नायनो हायो ओरै ओमफ्राय मा होनो लाइब्रेरियाव मानि थाखाय फैदों होनबा हेन्दलुमनि मिटिं दं जोंहा 5 तारिखआव हेन्दलुमनि मिटिं जायो माबा आंखौसो नुबाय माबा आंखौसो नोंखौ बयबो आदा चेयारमेना जोंनो माबा बेगर जोलै जासिगोन आरो माबा जोलैनो मा होनो माबा माबि जोलै हरदों जाहैदों मा होनो ओमफ्राय बहल जिंखा खुमब्रा एकदम मा हरो बाबायसो आङो गाबनो सोंखालायलांबाय नों गाबनो ओंखारदों आं गाबनो ओंखारदों आं गाबनो ओंखारदों ओमफ्राय हिलुमनि मिटिं लोगोफोर ओमफ्य आं खोन्थानो बे लोगोफोरनो साननैसो बावबा हिनजावफोरनि खर'आ गाज्रि जाजोबसिगोन हिलुमनि मिटिं सिथा नों खोनासं हिलुमनि स्टप थैखागोन बुरैजों र'हाय खोनायो लोगोफ्रा हामा जि आं मा होनफेरा हामा दे एसे बुजायबाय आंखौ मालाय गामिनि मानसिफ्रानो जोबसिगोन हामा इदि होनो दे ओमफ्राय मा होनोमोनलाय हेन्दलुमनि मिटिं हिनजावफोरनि खर'आ गाज्रि जानायनि जाहोना जाहैबाय हेन्दलुमनि मिटिं सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं ओमफ्राय एकदम मिटिंबाथ' नोंथांमोना ग्रुपआव हाबनाय होनबा मिथिखागौ अबाव थांनांगौ अबाव फैनांगौ नै माखासे लोगोफ्रा फैबावाखै नोंथाङा सेक्रेटारि ना प्रेसिडेन्टमोनलाय आं बावलायलांबाय नों सिनायाखैबा बे प्रेसिडेन्ट आं सेक्रेटारि आरो बे सेक्रेटारि आं प्रेसिडेन्ट बावदोंसो बे सेक्रेटारि आं प्रेसिडेन्ट आरो गावखौसो देखायबाय थानांगौ दा थगायगोन आं बे जों गामिनि आइ बिखुनजो बे नोंनो बुरैसिन नामा जों गामियाव नोंनो बुरैसिन ने नोंथ' बुरैसिनाव गैया नोंनि बिलोगालाय नोंनि बिलोगा नों प्रेसिडेन्टसिन नामा नोंथाङालाय मालाबा सोरथोरसिन बिनि बिलोगोखौ मिथिया मालाय गामियाव बिलोगो दंबावोसो ओमफ्राय नोंथांमोननो मोनसे खोथा मावनो आं एकदम बैसागुआव आंहा बिलोगो खागोन नोंथांमोना नेबाय था नायनो एकदम एक्साइटेड जानानै था ओमफ्राय नोंथांमोनहा ओमफ्राय गिबियाव माने लास्टआव आरोखि सोरबाबो चेनेलाव गोदान फैदों अननानै आं चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय ओरै फैगासिनो जोंहा ओरै नै आथिंगिनि लुदुरगा एकदम अमा जायो गैला लाजाला नै हाथायफ्राबो माराम जाजोब्बाय जारलासो र' ओमफ्राय लोगोफोर बैसागु गैयानो जों गामियाव बिराद सिन्था बिराद जारला जानानै दं आरो ओमफ्राय मानो बैसागु गैया आं दुखु मोनो ओमफ्राय मानो दाबो फैया मानसिफ्रा आं दुखु मोनो ओमफ्राय मेगन मानदों ओमफ्राय आंहा खामानिफोरखौनो दोनथ'नो जोंहा अमा गन्द्रा ओमफ्राय मा होनोमोनलाय माबा माबि दोनग्रा बानायदों नोंथांमोननो देखायनाय जायाखै आं दिनै देखायहैनोसै आरो दा ओमफ्राय ब्लगखौनो बानाया नालाय बिदिनो बानायगोन थालाबायो ओमफ्राय दा देखायहैनोसै आरो ओमफ्राय ओरैनो हेन्दलुमनि मिटिं जानायाव गोसोखांब्रबनानै बानायनाय जाबाय आरो नै नानि राननांगौसो दा रानना लानोसै आरो बोफ्लेनायखौ लानानै जोंना बेवहाय फान्थाव नङा बियो लाव ने लाव दैज्लांनि लाव ओमफ्राय नैबे जोगोनार ओमफ्राय नैबेयो हनाय बे जिंखा ओमफ्राय नैबे माबा नैबे तरमुस आयौ तरमुसखौलाय बहाय तरमुससो होनो ना तरमुस मोसौ थाइबें होननाया बिसोर मोसौ थाइबें नङा तरमुससो तरमुस बायदि आरो तरमुस थाइबें बायदि तरमुस इयो भिन्दि दा जों रानना लांसै आरो बेफोर जाबा नै जोंनि हेन्दलुमनि सोद्रोमा बिथांमोना फैजोब्बाय लारि खावब' जिरायनानै दंफैसै आरो नै लोगोफोर एकदम थाखाखौबा नुवाखै हिनजावफ्रा माबायदि ज' जानानै मिटिं जायो थाखाखौबा नुवाखै मामाजियानो हिनजावफोरनि खर'खौ गिदिर खालामजोब्बायनो ओमफ्राय हिनजावफोरनि खर'खौ गिदिर खालाम मेलेमा साननैसोआवबा हिनजावफोरनिया गाज्रि जासिगोन आयौ नोंगौ ना आंथ' बाबायसो 10,000 मोनबावसिगोनसो आरो हाथायानो लोमलायनो हिनजावफ्रा आरो बेगर मोनबावबायसै नै ओमफ्राय बेगरा जाहैबाय मा खोन्थानोसै आं र' हरलाय बेगरखौ खोन्थाना बेगरा आयौ बेगरखौलाय आं बेगरखौ खोन्थानो दहाय खोन्थाखांबाय बानलु बेगर ओमफ्राय भिन्दि बेगर ओमफ्राय मा होनोमोनलाय लाव बेगर ओमफ्राय तरमुस बेगर ओमफ्राय मा होनोमोनलाय लाव बेगर बिदिनो बायदि बेगर आरो एकदम एग्रिकालसारनिफ्राय हरनाय जादों आरो ओमफ्राय बेखौ जों ज' नुनायखाय जों राननानै लानोसै ज' होलांनायखाय थफ्ला मोननै आरो आबौ दुनु राजाखौ बामदों ओमफ्राय आबौ दुनु राजाखौ लोगोफोर हेन्दलुमनि मिटिं जोबनानै दा थांनो ओंखारलायबाय जों बागरगाव आरोखि बागरगाव बाजाराव मा होनो बागरगाव बाजाराव नङा सकाव नैबे आनैजों मैया मबाइल फाननो होबोदोंमोन ओमफ्राय बे मबाइलखौ आंनो हरदोंमोन आरो ओमफ्राय मोनबोआखैमोन ओमफ्राय दा लायनो थांफिनो होननानै ओंखारबाय जोङो मोनाहां जालायबाय आरोखि अब्लाबो मबाइलनि खोथा नालाय मबाइल नङाबानो थानो हाया दानि दिनाव आरोखि बयबो मबाइल नङाबानो जाया बेनिखायनो दा जों एसे मोनासिब्लाबो थांनो होननानै ओंखारबाय नै दालि बेसर जोबस्रांनायखाय मानसिफोरनि बिदिया लांदां आरो फैलायगौ दैज्लां बोथोर गायनाय फुनाय आरोखि हनै जोंना जामाय जादों एदावनां आंगाल आरो ओइ कि इफाले गुरु बान्दिया आहियो थाखाना बाय गुबि हब गुरु तो सुरखुरिया लम्र तर गुरि तु जा मोजां मोनखानि गुसुआ डेन्जार जागोन नाय मोननाय सेल्स स्टाफ मोननाय माबा मोननाय नङा सरखारनिबाबो माबायोब्रा जायखिजाब्रा दिनै 5 तारिख मोनफैबाय बागरगावनि मबाइल फाहामग्रा दखानाव नै
सिनायखानायखायसो एसे खमनि मोनबाय नङाबाथ' बिजनिखौबाथ' जेनेबा एफाग्राब बिदि माबानि मोननाय नङामोन 2000निखौसो स्नि लाबाय आरो नै ओमफ्राय नै ओरै दङ मा होनोमोनलाय मेम्बार बाबु आरो गयबारिनि ने मेम्बार नङा होनबा आंबा बेबायदि खिथुथिं सालायनांगौ आरोखि खिथुथिं सालायनांगौ नै गारियानो जारलासो हा गोदान बायनो हायाखै दे एबार माबाबाथाय बायदो मोनबाय मबाइलानो हनाय आं देखायनो नै मबाइलाबो फाङासिना जादों नोंसोर बिसोरा नै देनां अमा फानना मोनबासो लानो हासिगोन अमा फानना मोनाबालाय बाव ने जाबाय फै मोनफैलायबाय नै थाखा दखानाव आरोखि थाखा लांफैदों जों माबा हा नुहोनांगौब्रा सम एकदम देनां बोरायबा नायनांगौना आं बोरायाव मा होनो सेंग्रायाव बिदि मोनो सेंग्रा नङा हाबा जानाय सेंग्रा होनदों फिसाजो ना फिसालामोनलाय फिसाला ने फिसाला सासे गयबारिनिनो आरो जों खाथिनि गामि खाथिनि दखानाव जोङो माबा माबि लांफैदों हौजा रिसार्ज सोदों ओमफ्राय आरो नै मा होनोमोनलाय लेबारनि फिसाजोफोरनि फरायनायनि फर्म लादों आरो फरायनाय माने एसे स्कलारशिप मोनो जाहैदों एकदम लेबाराबो बारा लस नङाहाय लेबाराव बिराद सुबिदा दंथ' बानायनानै लानो रोङिया बिराद गोरोन्थि जादों मानसिफ्रा बिराद मोजां सुबिदा दं जायहा बानायनानै लानो रोङाखै बेहा गोरोन्थि जादों आरो जोंहा बोरैबा हौवाफोरखौ थुखे थिनहरनानै थांथारामोन जा थिनहरबाय थानानै थांथारामोन आं थिनहरसोनानै थांबाय आरो आंनो थांसै होननानै ओंखारनानै एक मासाव हायो नै लोगोफोर मबाइल रिसार्ज सोखां इरिखां जोङो एकदम मुलि दखानाव मा होनोमोनलाय ओरैनो गथ'फोरनि मुलि फानो लोमजानायफोरनि बे फार्मासियाव ओमफ्राय मा होनो अमाफोरनि क्रिमिनि इरिनि मुलिबो लायो माने मोनो आरो ओमफ्राय मा होनो अमा गोरलैनो आङो क्रिमि जादों गुजुखबाय थानायखाय क्रिमिनि मुलि होनो होननानै क्रिमिनि मुलिबो लाफाबाय आरो लोगोसेनो थांनाय खाजिनो नङाबाथ' आङो ओरैनोसो मबाइल लायनायावसो थांफादोंमोन बेखौ लानायनि अंक गैयामोन ओमफ्राय नोंथांमोना जानो हागौ आंनि हारसा रायलायनायखौ मिनिनो ओंखारदों मानो होनोब्ला आं हारसायाव खिफुद्दा रोंखाथाराहाय लोगोफोर माथ्र बर' भाषाखौल' ओमफ्राय इंलिसखौबोथ' फंसे फंनैल' नोंथांमोनाथ' मिथिखागौ आंखौ रोङा होननानै ओमफ्राय हारसायाबो अबेबा बुंनायफ्रा जायो ओमफ्राय होमबाबो बुजिब्लाबो हास्लाबजोबा आरो रायज्लायनो ओमफ्राय लाबाय फैबाय आङो मुलिखौ अमा गिदिरनोबो लादों अमा गोरलैनोबो लादों आरो आंना अमा बिमाया माबा मा होनोमोनलाय अमा फिसा ओंखारखांनानैसो आदार जाया जादोंहाय मानो बिदि जादोंथाय अमा फिसा ओंखारखांनानैसो जाया जादों आरो नङाबा आगोलाव गाबिन गोनाङाव मोजाङैनो जायोमोन ओमफ्राय बेनोसै आरो लोगोफोर